check this out guys, this is my new super bike. So guys हम लोग उस 2 दिन पहले हम लोग इस गाड़ी से हम बहुत खतरनाक ऑफ रोड किया था। तभी हमारा यहाँ पे हमारा साइलेंसर टूट चुका था, यहाँ पे टूट गया था। अब मैं इसको वेल्डिंग करने के लिए वेल्डिंग मेकर पे जाना पड़ेगा। और ये रहा हमारा इस गाड़ी का पुराना साइलेंसर। सो गाइस यहाँ पे हमने एक्राफ्रोबिक का हमने डाला था। अब इसका पुराना वाला को मैं अभी इसको नहीं लगाऊंगा, बाद में लगाऊंगा। सो दोस्तों गाइस इतना खतरनाक तरीके से हमने इसको ऑपरेटिंग किया तो इसका साइलेंसर टूट गया था। इसलिए टूट गया, ये यहाँ पे वेल्डिंग नहीं था ना, इसलिए इसका साइलेंसर टूट गया। यहाँ पे गड्ढा लग गया, यहाँ पे गड्ढा लग गया था, इसकी वजह से साइलेंसर टूट गया। अब ये ठीक होगा कि नहीं मुझे पता नहीं, वेल्डिंग मेकर को ही पता है ये वेल्डिंग हो पाएगा या फिर नहीं। सो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनल बयखौबो बरायनाय जाहैबाय। तो गाइस नोंथांमोना आंनि भिडिअ नुदों जानांगौ। नोंथांमोना आङो नैबे बाइकजों सुपार बाइकजों बिराद खतरनाक एकदम अफि एकदम नोगोद अफरडिं खालामदोंमोन ना गाइस। ओमफ्राय बेवहायनो आंना साइलेन्सारा हाखराव नांथानानै गादोंमोन आरोखि ना। ओमफ्राय जों अफरड खालामनायखौबो बे समावनो दोनथ'नांदोंमोन। दा आङो बे साइलेन्सारखौनो एसे वेल्डिं मेकाराव थांनानै वेल्डिं खालामनानै लाफिननो नागिरदों। जागोन ना जाया, जुदि जाया आं बेखौ अर्डार खालामनांसिगोन आरो। फ्लिपकार्टआव नायखाबायमोन आङो बेखौ, बिनि बेन्ड पाइप नायखाबाय आङो, ससे बेन्ड पाइप नायखाबायमोन। नैबिनिफ्राय नैसिमहालागै बेन्ड पाइप नायखाबाय आङो फ्लिपकार्टआव। दा आङो बेखौ अर्डार खालामनांगौबाथ' बेखौ आं 10-15 दिन नेनांगोन नालाय। दा बेनिखायनो आङो सोलिथ'नो थाखाय आङो दा बेखौ वेल्डिं मेकाराव थांनानै नैबेखिनिखौ आङो जालाय खालामनो नागिरदों आरोखि ना। जागोन कि जाया आं मिन्थिया दा वेल्डिं मेकारा मा बुङो बेखौ। थ' होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था ना मा होनो गाइस। दिस इज माय निउ सुपार बाइक। अके गाइस दे होमबा आङो मा होनो वेल्डिं मेकाराव थांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो गाइस। चेक दिस आउट गाइस। स' गाइस आं दा बेखौ स्टार्ट खालामनायनि जागोन ना जाया। साननै जाबाय बेखौ स्टार्ट खालामिया, थावखौ खालामबाय अन, बेनिफ्राय आङो किक र' जागोन कि जाया। अके गाइस जाबाथ' मोजांलै। 1 2 3 इस एक खनसेजों जायासै। 2 3 अके गाइस 3 टाइम साइलेन्सारा तो गाइस नै साइलेन्सारनि साउन्डआ एकदम बेलेग जाबाय आरोखि ना। एकदम खोनानाया बिराद गाज्रि खोनायो, गावब्राजोबो। नैबेयाव लिक जाबायना बेनिखायनो बिराद गाज्रि खोनायो, बिराद गाज्रि। नङाबाथ' बिराद मोजां खोनायोमोन। दा आं बेखौ लांमारनांसिगोन। थ' गाइस आङो गिबियावनो नोंथांमोननियाव निमाहा बियो। बे निमाहा बिनायानो जाहैबाय आङो जेब्ला वेल्डिं मेकाराव थांदोंमोन अब्ला आंनि मबाइलनि केमेराखौ आङो अन खालामनो रोङाखैमोन, माने रेकर्ड खालामनो रोङाखैमोन आरोखि ना। आङो सानदोंमोन, ओरैबायदि सानदोंमोन आङो वेल्डिं मेकाराव थांनानै आङो बे साइलेन्सारनि एसे माखासे सावथुनफोरखौ आङो भिडिअ रेकर्ड खालामनो सानदोंमोन आरोखि ना। बाट आङो वेल्डिं मेकारसिम मोनहैनाय लोगो लोगोनो आंनि खर'आ मा जानाय, आङो एकदम मबाइलखौबो बरननो रोङाखै आरो केमेराबो खालामनो रोङासै आरोखि ना। बे आंनि मोनसे दिनै जोबोद गोरोन्थि जाहैबाय। सानदोंमोन आङो एसे मोजां भिडिअ लाबोनो नोंथांमोननि सिगाङाव, साइलेन्सार जनायखौ माबोरै सावथेफिनो बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदोंमोन आरोखि ना। बाट ओरैबायदि खर'आ आंना दिनै खामानि होआखै ना। मबाइलखौनो आं गोसोखाङाखै आरोखि। आंखौनो आं मिन्थिया, फाग्लासो जादों। एखमबा बेबायदिनो जायो गाइस, एखमबा बिदिनो जायो। जेब्ला आङो गारिखौ मडिफाइ खालामदोंमोन ना अब्ला बे समावबो आङो मबाइलनि केमेराखौ आं अन खालामनो बावदोंमोन आरोखि। बिराद डिस्टार्ब गाइस, बिराद डिस्टार्ब। खर'आ आंना बारा थिग नङा। थ' नोंथांमोना एडजास्ट खालाम। होनबा माथो होनबावनो ना होमबा गाइस। बावनायखौ आरो जों माथो खालामनो हानो, बावनायजों थैनायजों समाननो। मानसिफ्रा बुङो औ नंगौ, बावनायजों थैनायजों समानानो बायदि जाहैयो आरोखि ना। थ' गाइस आंना बाइकआ अलरेडि मोजां जाबाय आरोखि ना। ओमफ्राय मोनसे प्रब्लेम जाहैबाय आरोखि ना, साइलेन्सारनि गोमनाया एसे बायबाय आरोखि। सिगाङाव जाबायदि गोमोमोन दा बेबायदि बेस जाला आरो, एसे गावस्राबाय, लिक बायदि जानानै थाबाय। माने सिगाङाव जा मोजां गोमोमोन, ओमफ्राय आं दिनै वेल्डिं खालामफिननानै बारा मोजां गोमासै आरोखि ना। आङो सानदोंमोन बिराद मोजां गोमफिनगोन, बाट बिदि जायासै, आंनि साननाय बायदि जायासै खामानिया। स' आं दिनै बेखिनिखौनो बुंबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव। ओमफ्राय एडजास्ट खालामसै आं साउन्डखौ।
ओमफ्राय बेबायदिनो आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोनजों एन्टारटेनमेन्ट खालामगोन आरोखि ना गाइस ओमफ्राय गोसोआव लाखि गाइस चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनांगौ आरो लाइक खालामनांगौ मोजां मोनदोंबा मोजां मोननायखौबा डिसलाइक खालामनांगौ बेफोरखौथ' बयबो मिथिखायो ना मा होनो गाइस आरो आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंबा कमेन्टआव बुंहरनो हागोन ओमफ्रायो आङो दासान्दि देहाया थिग नङा आरोखि ना गाइस ओरैबायदि लोमजानाय बायदि जानानै दं माने लोमजाथाराखैबो लोमजाहां गेजेराव जानानै दं माने खर'आबो सादों ओमफ्राय गगाबो मोनदों नालाय दा बेनिखायनो बुंनायफ्राव एसे प्रब्लेम फैदों आंनाव नै गुंग्रायफोर सुरुबखोबाय थानांगौ नोंथांमोना इगनर खालाम आरोखि ना थ' होनबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जासिगोन गाइस ना मा होनो दे होनबा गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअ मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लाना फैगोन आरोखि ना अके बाय बाय